जथना दीपर गाहाम जों तिनी सुकनासुरी एडिसि विलेज तिनी बुबागारनि नायकल मुंबाई बुमा बदन जों तिनी रिगिनाय रेखा सारि रेखा शुद्ध सुकनासुरी पंचायत सिमिनिया जों सिलासुरी आरडी ब्लक आन्डार जे 8टा बिसि दंनाय 8टा बिसि थाङैनो जोंनि बुमा बदल दंना जों रिगिनाय रेनाय जरा रग जरा मेलेरिया आंनिया थक जों बरना मुसारि बरिनाय जरा सिनि तिप्रा सारक जरा गरि रंना जों रिगिनाय रेवै जों बरना कुनु रकम काननि तंद्रब सुनै जों रेनाय नुमान सुका बुबागारानि इमांबाय जे बुबागारानि थानसाबाय ओ सुकनासुरी एडिसि एरियानि तिनि यंसग्रक यंग्रक फाइजाक बरना जों रिगिनाय रग मुसारि रग रिमाखा जों भबिष्यत जों आरोबो बाक्सा खाय तंनाय थानसा खाय तङै जाति बंश जोंनि आगेनि जे बुबागारानि हामथा माना थैयो जों आरोबो जों तंनाय इ लगे फाइ सफैजासिनि चेयरमैन गुराकापा चेयरमैन विलेज चेयरमैन सुकनासुरी विलेज चेयरमैन हन्त त्रिपुरा सुकनासुरी त्रिपुरा मथानि वाइस प्रेसिडेंट जोंनि जितुमोहन जों जत्थ आनि लगे दङ गुराकापा सेकेन्डारि हाई सेकेन्डारि स्कुलनि चेयरमैन जितेन त्रिपुरा इ बुमा बदल रक्से जोंनि अति रक्षा इ बुमा रक्से जोंनो फोरोंथाय इ बुमा रक्से ठीक दं हालाय जोंनि हाना जों अबশ্যই माननाय जोंनि इ हानि बागैसो जों दाबो दिनै जों कोनो पार्टिया जों इ हानि बागैसो जों दिनै हानि बागैसो जों रक्षा खायै अखलाय माने चेष्टा खाय माने जों थानसा